आं 93.5% मोनदों। बबे फरायसालियाव फरायदों? आङो इउ.एन एकाडेमि बिजनियाव फरायदोंमोन। दा एल.पि. खौ गामियाव। मा थाखोनिफ्राय नोङो इउ.एन आव फरायखो? आं क्लास 3सिमखौ एल.पि. आव फरायनानै क्लास 4निफ्राय इउ.एन आव थांदों। दा क्लास 4 हाबबाय दोननायनिफ्राय दिनैसिम मा बान्था मोनबोखो? आं स्पर्ट्सआव बिदिनो फ्राय मोनबोबाय थादों बोसोरफ्रामबो। बिदिनो एबसुनि माबायाव मोनदों एसे लिरनाय आरिफ्राव। ओमफ्राय क्लास 10आव मक टेस्टआव मोनदोंमोन सेकेन्ड। आरो टेलेन्ट सार्चआवबो सेकेन्ड मोनदोंमोन बे इउ.एन नि टेलेन्ट सार्चआव। ओरैनो नों बेसेबांसो घन्टा फरायनानै नैबे सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हाखो? आं सानसेयाव गासै फ्राय 10 घन्टाया जायोमोन। बाखि टाइमखौ नों 10 घन्टा फरायनानै बाखि टाइमा मा खालामनो बाहायोमोन? ओरैनो एसे रेस्ट लाबाय, जानाय इदिफ्राव थांबाय। दा बबे कलेजाव लाखो एडमिसना? आं दा बर'आ फाइनालाव लाबाय। मा स्ट्रिमाव? साइन्स स्ट्रिम। नोंनि जिउनि थांखिया मा? आं डाक्टार जानो सानदों। बेनिफ्राय नोंनि फरायनायाव बे हेफाजाब होबोनाय बिमा बिफा बा गारजेन सोरबाफोरनिफ्राय साबायखर बावनो होननानै सानो नामा? आं बिसोरखौ गोबां साबायखर बावनो सानगोन। मानोना आं बिसोरनि थुलुंगा मोनाबा बिदि जाफुंसार जानो हागौमोन। आं बिसोरनि सारमोननिफ्राय, आंनि बिमा बिफा गारजेनफोरनिफ्राय, न'खरनि गारजेनफोरनिफ्राय गोबां आंनि बे फिसाला हादरसा बर'खौ गिबियाव आं गामियावनो 3 थाखोसिम फरायग्रोदोंमोन आरो क्लास 3सिम एल.पि. आवनो। दा बिनि उनाव एल.पि. आव 3 पास जानानै आं क्लास 4आव जोंनि बिजनिनि इउ.एन एकाडेमियाव हैदों आं एडमिसन। दा बिनिफ्राय इउ.एन बिजनि एकाडेमिनिफ्राय दिनै फोरोंबोयै दिनै जोबथा जेनेबा मेट्रिकसिमाव दा बेबायदि 93.5% लानानै मेट्रिकआव उथ्रिसारनो हाबाय आरो। दा बेयो क्लास 8आवबो बै बिजनि आनसलिक एबसुनिफ्राय टेलेन्ट सार्चआव मोनदों आरो बेयो सेथि बान्था मोनदों। माखासे रिटेन टेस्ट आरो गावसोरनि कलेज स्कुल उइकआवबो माखासे बादायलायनाय लिरनाय फरायनाय, खन्थाइ आवरायनाय, कुइज कम्पिटिसन बेयाव बे मोनबोबाय थाखायोमोन आरो एकदम। ओमफ्राय बिनि अनगायै नैबे लास्ट थांनाय मेट्रिकनि मुक टेस्टआव गावसोरनि अल आसाम इउ.एन एकाडेमि बर्डआ मोनसे टेलेन्ट सार्च होदोंमोन। बेयावबो सेकेन्ड पजिसनाव गाव मोनदों। आरो प्लास मुक टेस्टआवबो अल आसाम गाव टेलेन्ट सार्चआव सेकेन्ड पजिसनाव मोनदों आरो। दा सिगांनिफ्रायनो गावनि गोसो बायदि गावनि नाजानायाव दिनैसिम बेबायदि देरहासाराव फैनो हाबाय आरो जोङो। नोंथांनि बे फिसाज्ला जे फरायसाया माबायदि मानसि जाजानो लुबैदों जिउआव? आङो माने आंनि लुबैनायाव जेरै गावहाबो हप दं जेनेबा मेडिकेलाव, दा आंबो बेखौनो लुबैयो। दा फिसानि सायाव आं बेखौनो हास्थायनाय दं आरो सानसे माने मेडिकेलाव सासे जेनेबा मोजां साक्सेसफुल जाहैयो आरो बिनि लाइफआव। आं जोबोद गोजोनदों मथा मथि। दा आंनि फिसानि बेबायदि टपार जानो हानायाव आं जोबोद गोजोनदों। दा नैबे नायनायाव सोरबाफोर हेफाजाब होबावनायफोर दं नामा? हेफाजाबा बे जोंनि जेनेबा बिदानि फिसाला दं, बिसोरबो गावनि हानायखिनिखौ फोरोंदों जेनेबा माखासे साजेसन होबोदों। आरो बेजों लोगोसे गावसोरनि फोरोंगिरि सारमोन, मेडाममोन बिथांमोननि थुलुंगानाय, बिथांमोननि फोरोंनाय, बिथांमोननि नाजानायाव दिनै बिसिम सौफैदों आरो।